ओरैबायदि गिदिर गिदिर नै नायलाय आयु हाय लोगोफोर आङो दिनै थांगोन माने एसे बेरायनो थांनो नागिरदों दिनै माने एसे गोसोआ माने बहा थांगोन मा मागोन दिनै एसे बेरायनो थांनो नागिरदों बगामाटिसिम आरो नोंथांमोना दिनै दिन्थिगोन जे बगामाटिनि नुथाय बगामाटिनि जि थासारि आरो गासै फुल डिटेल्स दिन्थिगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय सो लेट्स गो जानो हागौ बे माने बे दालांनिफ्राय माने जोबोद मोजां मोनसे भिउ मोनगोन होननानै आङो सानो मानो होनोब्ला इट्स भेरि बिउटिफुल प्लेस हियार अ माय गड ओरैबायदि मोजां मोनसे प्लेस दाखालि आङो माने जेब्ला आङो पानेरि थांदोंमोन जेब्ला नोंथांमोननो दिन्थिदोंमोन जे बा माने साप्लाइ माने बागान जे साप्लाइनि जि बागान दंमोन बेवहाय आङो थांदोंमोन बेरायनो जेराव एयारफिल्ड दंमोन बेवहाय थांनायावबो नोंथांमोननो बेबायदिनो मोनसे ब्रिज नोंथांमोननो दिन्थिदोंमोन आरो दिनैबो फिन खेबसेबाव बेफोरबायदिनो ब्रिज खिन्थु बे दाखालिबावै जे आङो थांदोंमोन बेनिख्रुइबो बांसिन समायना जायगा होननानै बुंगोन आं नैबेखौ मानो होनब्ला बेजोंहाय डाइरेक्टलि जोङो नुहुरगासिनो बेजोंहाय माने हाजोखौ जोङो बेजोंहाय नुहुरगासिनो आरो बेजों लोगोसे बेजोंहाय माने गोबां माने धुला बिरफुंगासिनो जे बाला धुला बेफोरबायदि बिरफुंगासिनो आङो बेजों जिहेतु नुहुरदों आङो नोंथांमोननो मोनसे जिनिस दिन्थिनो सानदों बेजोंहाय मोनसे नोंथांमोना न' नुहुरदों बे न' गारि फैनाय माने आवाजखौ खोनाखाया नङा होमब्ला स' नोंथांमोन दिन्थिनो नागिरनाय बेसो जे बेजोंहाय मोनसे न' नुहुरदों नोंथांमोना बेयो जादों जे मानसि सावग्रा जायगा जे जेरावनोखि जोङो गोथै सहखौ सावनाय जायो आरो बिदिनो जोङो दायो बिथांमोनजों लोगोसे थांगोन दायो जों माने नट गुवाहाटि गाइस बगामाटि थांगासिनो जोङो माने सानैसोआ मोनहैग्रोबाय आरो जों दायो थांगोन स' लेट्स गो लोगोफोर आङो नैबे समाव फाइनेलि नैबे समाव सफैबाय बगामाटियाव आरो नैबे समाव जोङो माने आङो गावनो जोबोद एक्साइटेड मानो होनोब्ला नुदोंना नैबे माफोर बेफोर जादों बैग्रि दंफां जे बैग्रि फिथाइ आङो सानदों जे बैग्रि फिथाइ थायनाय समाव आं नैबेयाव फैगोन मानो होनोब्ला बेयाव फैयोब्ला माने गोबां बैग्रि मोनगोन आरो न'आवहाय लांनानै बेखौ मा खालामगोन माने आसार खालामनो हागोन नङा होमब्ला पिकल्स जोङो बानायनो हागोन नैबे समाव आं सफैदों बेवहाय आरो बेवहायनो लांगोनायावनो नोंथांमोना नुगोन जे जोंनि जे बर'नि दोरोङारि जे धोरोम बाथौ धोरोमनि जे बेवहाय जे मोनसिं सिं बोराय जोंनि जे बाथौ धोरोमनि जे मोनसिं सिं बोराय बिथांनि बेवहाय माने मुसुखा बानायनाय जादों आरो बेवहाय नोंथांमोननो आं दिन्थिगोन जे हाबलांनानै आरो बे जादों मेन माने लांगोना आरो लांगोनायावहाय दङ बेवहाय माने मोनसे जौसां आरो बेनिफ्राय हाबलाङोब्ला बेजोंहाय नुदों नोंथांमोना जे आङो एसे नोंथांमोना बेजोंहाय नुदों जे बेयावहाय दालां माने दरखंआवहाय दालां दङ आरो बे दालाङावहाय माने सिजौ दंफांजों माने जिंनि जि बेरा होनांगोन जोङो माने बेखौ सिजौ दंफांनि माने सेम्बोलजों बेवहाय बानायनाय जादों बे जेरै सिजौ दंफां जायो बिदिहैनो बानायनाय जादों आरो बे जादों गुबै लांगोना नोंथांमोना नुदों आरो आङो थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे बेवहाय थारैनो बेवहाय नै नुदोंना बे जादों जोंहा मोनसिं सिं बोराय जोंनि धोरोमनि आङो गिबियावनो खुलुमो आफा आनान गसाइखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन जे बेनि नुथाया बोरैहाय नोंथांमोना आं जे बुंदोंमोन जे बैग्रि दंफां बेवहायबो गोबां बैग्रि दंफां दङ नोंथांमोना बैग्रि थायनाय समाव फैयोब्ला नोंथांमोना नुगोन आङो एक्सुवेलि सिङावहाय थांनो हाला मानो होनोब्ला बेवहाय कमप्लिटलि जायाखै आरो बेवहाय माने जेवरा होनाय दङ आरो बेवहाय हाबैनो माने एल'ट गैया होननानै आङो सानो बेनो जादों जे जोंहा जे बगामाटि बेवहाय फैयोब्ला नोंथांमोना नुगोन जे बेवहाय जोंहा मोनसिं सिं बोरायनि जे मुसुखा बेवहाय माने बानायनाय दं जोबोद मोजां रोखोमै माने अन्थाइजों जे
मोनसिं सिं बोराय बिथांनि मुसुखाखौ नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दं आरो नैबे जिरायसालि आरो बेजोंहाय दङ जोंहा सिजौसालि जेरावनाखि जोंहा सिजौ दंफां दङ जोङो जायखौ गावनि गोसो गोरबोजों जोङो जायखौ सिबियो नोंथांमोना नुदों जे बेवहाय जोंहा मोनसिं सिं बोराय आनान गसाइ बे दङ बेवहाय आरो बेवहाय जोंहा गोबां बर' दोरोङारि जि रायजो जानाय बेनि नेरसोन बेवहाय दङ जे बाथौ धोरोमखौ जोङो बोरैहाय सिबिनाय जायो बाथौ धोरोमनि जे नेरसोन बेफोरखौ दङ आरो बेजोंहाय गोबां नटिस जोंहा बेवहाय लिरनाय दङ जायफोर बिथांमोना बेवहाय फैफेराखै जे बगामाथियाव फैफेराखै एबा बे जोंनि मोनसिं सिं बोरायनि जे मुसुखा बेवहाय एबा थानसालि बेवहाय जोंनि बाथौ धोरोमनि जे थानसालि बेवहाय जुदि नोंथांमोना फैफेराखैब्ला नोंथांमोना सानसे फैनानै जोबोद गोजोननाय मोनगोन आरो प्लेसआबो जोबोद माने समायना बिउटिफुल नेचार नोंथांमोना नायना लानो हागोन नोंथांमोना फै सानसे नायफै जोबोद समायना मोनसे नुथाय एक्चुअली मा जादोंमोन मिथिगौ ना जे आङो गोजौ फारसे थांदोंमोन आरो बेहाय माने ओरैबायदि मोजां मोनसे माने दै बोहैबोदों गोजौनिफ्राय बे गोजौनिफ्राय माने दै बोहैबोदों आरो बे दै बोहैनाया माने गुसु दैया जे गोजौनिफ्राय निजोरा बोहैबोदों नामा नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे नोंथांमोनाबो फैफा आंजों नङा होमब्ला संनायनि नै बेजोंनिफ्राय दै बोहैबोदों गोजौनिफ्राय गाहाय फारसे जोङो नायनोसै नङा होमब्ला नैया दै बोहैबोगासिनो नै दै निजोरा बोहैबोगासिनो बेजोंहाय अ माय गड भगबान ओरैबायदि गिदिर गिदिर एम्फौ फेसा मा होनो जोङो एक्चुअलि जोङो माने जोंनि रावा फेसा होनना बुङो ओरैबायदि गिदिर गिदिर भगबान नायनो नोंथांमोन दिन्थिगोन र' आयु नै लोगोफोर ओरैबायदि गिदिर गिदिर नै नायलाय आयु एम्फौ फेसा सिमु एम्फौआ नै हायावबो दं नाय नै आयु बेसेबा गिदिर गिदिर मा होनो नोंथांमोना बेखौ आंथ' जेबो मिथिला बेनि मुंखौबो मिन्थिया आङो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जे बेखौ मा होनना बुङो नै बेखौ दांना नायनो नामा नाङा दांनाङा बेनो जादों बगामाथि पिकनिक प्लेस आरो नोंथांमोना जे नुगासिनो दङ बेफोर जायगायावनो माने पिकनिक जानाय जायो जे एक्चुअलि दाथ' गैया थेवब्लाबो गोबां सुबुङा बेवहाय बेरायनो फैयो गावनि गोसोफोरखौ गोजोन होनो थाखाय आरो गोबां सुबुंनि माने दाबो दङ माने गोबां सुबुंफोर फैदों नाथाय ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनांगौ नङा होमब्ला आरो आङो दसे उनावहाय बेजों थांनानै नोंथांमोननो दिन्थिगोन जे बे गोजौथिं आङो बुद्धनि माबा मुसुखाफोर माबा बेफोरबायदि दङ होनना खोनादों आङो उनावहाय थांगोन नोंथांमोननो दिन्थिगोन दहाय जे आं बुंदोंमोन जे बेजों थांगोन होननानै दहाय थांनो गिदोंमोन दायो लोगोफोर दङ नैबेजोंहाय लोगोफोर दङ आरो बेजोंहाय लोगो सासे थांबाय आरो बिसोरजों लोगोसे थांगोन आयु इमान गोजौ दंबावो नै नाय लोगोफोर नै बेसेबा गोजौ गाखोबावनांगौ दायो आङो एडभेन्सार खालामनाय बायदि मोनदों गावखौनो जे जे मोखां सुबाय मोखां सुदो नैबे बिथाङा जादों दिपु बिराद दुस्थु दे मानसिया मोखां सुनो गासैबो फेसिलिटि दङ मा खबर एकदम मेंजोब्बाय मा दङ इथिं हाथि भगबान हाथिसो खिथाबाय ओइ इथिं मा दोङो हाथि दोङो हाथि भगबान जिसे दोङो जिसे दै न'खौ नै इमान मोजां निजोरानि दै बोहैबोदों साफा नङा दुगैनो बाबु बिथांमोना जादों थ्रि ब्रादार्स इउटुब चेनेलनि बिगोमा बिथांमोना मोनसे निउलि माने चेनेल खुलिदों जे थ्रि ब्रादार्स होननानै बिथांमोननि चेनेलाव भिजिट जा आङो सिङाव डिसक्रिपसनाव बिथांमोननि लिंकखौ होनाय थागोन नोंथांमोना भिजिट जा बिथाङा जादों पाजल बिथाङा जादों दिपु आरो बिथाङा जादों पल्लब बिथांमोन साथामजों थ्रि ब्रादार्स होननाय मोनसे चेनेल खुलिदों आरो डिसक्रिपसनाव थां गासैबो भिजिट जा बिथांनि चेनेलाव जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दायो नायगासिनो दङ गासैबो भिजिट जा आरो नाय आरो चेनेलाव थां मा खालामो
नोंथांमोननि खोथा जिहेतु भिजिट जा बिथांमोननि चेनेलाव गोबां माने बिथांमोना मिक्सलि माने भिडिअफोरखौ आपल'ड खालामगोन जे बिथांमोना ब्लगिंल' नङा बिथांमोना गोबां माने केटेगरिनि अल काइन्डस अफ केटेगरि बिथांमोना माने खालामगोन आरो माबा मोनसे स' दायो जोङो गाखोगोन बेजों so beautiful place guys oh my god awesome आयौ नै लोगोफोर जा मोजां निजोरा नैनिफ्राय दैखौ लोंगोन जों दायो माने जोङो दै लाबोआखै नालाय नै नाय जोंनाव नाय आयौ जिबौदों नामालै नै जि मोजां निजोरा आयौ oh my god लोंनि दै ओरैबायदि गुसु दै आयौ लोगोफोर एकदम पाहार गाखो बिराद दै गांबाय दैबो लाबोनाय जायाखै बेखौनो लोंनांसिगोन आरो उपाय गैया अर्गेनिक दै पाहारनि दिनै निजोरानि दैखौनो लोंबाय जोङो जे बेहाय मैदेरा लोंनाय ना मोसाया लोंनाय ना माया लोंनाय बिजानु दं ना मा दं जेबो मिथिला दै गांदो बेसेबा गोजौ गाखोबोबाय नै बेसेबा गोजौ नैया बेनिफ्राय गिदिं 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 बेवहाय मोनफैमारबाय मेंबायबा बुंमोन निजोरानि दै लोंग्राया नै बिसोरबो लोंबाय जे बेवहाय जिबि लोंदो ना जुनार लोंदो ना मायबा करना भाइरास थानो बागै दे अमृत सागरनि दै लोंबाय जोङो अमृत सागरसो मालाय नै बेवहाय गाखोनायनि गुबै जाहोना जादोंमोन नैबे जेब्ला नोंथांमोना जे बे माबायाव जेब्ला बे बगामाथियाव फैगोन अब्ला नोंथांमोना मोननै खोथाखौ जोबोद नोजोर होनो गोनां दङ जे बेवहाय मोननै जोबोद गोसो बोनो हानाय मोननै जिनिस दङ बेनो जाहैदों मोनसेया जादों बे बुद्धदेबनि जि मुसुखा आरो मोनसेया जादों जे बर' हारिनि मोनसे गुबै धोरोम बाथौ धोरोमनि गुदि जे मोनसिं बोराइ बिथांनि बेवहाय मुसुखा जि नेरसोनथि दङ बेवहाय मोनसे दङ जे बुद्धदेबनि मोनसे नेरसोन आरो बेजोंहाय दङ बाथौ धोरोमनि मोनसे नेरसोन 25 फिटसो जागोन बेनि माने नुथाय माने हाइटआ आङो मोनथिनायाव आरो एक्सुवेलि क्लियारलि आङो मोनथिया अ माय गड नै लोगोफोर ओरैबायदि मोनसे माने समायना नुथाय जे आङो लाइफआव गिबिसिन बेफोरबायदि मोनसे नुथाय आङो दिनै नुनो मोन्दों जे गोजौ जायगानिफ्राय बेसेबा गोजानहालागै जे नुदों आङो दिनै गिबिसिन बुंनो थाखाय जेबो गैया जे नोंथांमोना नायना ला बेसेबा गुवार बे नुथायखौ नोंथांमोना नुदों आरो गोसो बोनो हादों जे गाहाय फारसे नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे बेवहाय बेखिनियावनो दङ जोंहा बाथौ धोरोमनि मोनसिं बोराइनि जे मुसुखा आरो बेजोंहाय दङ जोंहा बुद्धदेबनि मुसुखा आरो बे मोननै जिनिसा बेवहाय जोबोद गोसो बोयो सुबुंफोरनि जोबोद समायना नायना ला लोगोफोर जे नोंथांमोना नुदों जोबोद मोजां मोनसे भिउ जे बेवहाय नोंथांमोना नुदों जे हाजोनि नुथाय हाजोजों लोगोसे गोबां गोजौ जायगा गाहाय जायगा आरो बिदियैनो बेवहाय मोनसे दैसा दङ दैमा दङ बेनि मुङानो जादों माने जों एक्सुवेलि बर नदि होननानै माने बर मानेथ' गिदिर माने दैमा होनांगोन जोङो जे मुङानो बेखौनो दोननाय बायदि जादों आरो बिदिनो बेवहाय गोबां मोनसे बयनिबो गोसो बोनो हानाय आरो नोंथांमोना आं बुंखाबाय जे बेवहाय मोननै जिनिस दङ गोसो बोनो हानाय बेनो जादों मोनसेया जादों जे मोनसिं बोराइनि मुसुखा जोंनि बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि जे गुदि मोनसिं बोराइनि मुसुखा आरो मोनसेया जादों नैथि नाम्बारानो जादों बुद्धदेबनि जि मुसुखा बे मोननै जिनिसा जोबोद गोसो बोहोयो आरो बेजों लोगोसे बेफोरबायदि नुथाया अ माय गड इट इज एन असाम बेसेबा गोजौआव गाखोबोदोंमोन नै ओंखारलांनायाव बेसेबा गोजौ गाखोबोखादोंमोन लोगोफोर नै बेजों थांना आरो बेनिफ्राय बेजों सिंथाराव थांनांगौ फिस्ला जादों लोगोफोर जुदि भिडिअखौ थारैनो मोजां मोनमारदोंब्ला
थारैनो अनसायमारदोंब्ला आंनि भिडिअखौ प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव मानो होनब्ला नोंथांमोननि थुलुंगाजोंनो आङो जाहाथे आरोबाव मोजांनिख्रुइ मोजां भिडिअ लाबोनो हायो बेनि थाखाय अन्नानै प्लिज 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 साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट हर कमेन्ट खालाम जे जायगाया बोरैहाय थारैनो प्लिज अन्नानै मोनसे माखौ नायबाय थादों कमेन्ट खालाम कमेन्ट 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 खालाम बे साइडआवहाय गोबां सुबुङा दुगैदों आरो बेखिनिया जि हाजो दङ बेयाव हाजो दङ आरो हाजोनिफ्राय दान्दिसे सम सिगाङाव जोङो बेवहाय गाखोदोंमोन जे बुद्धदेबनि जे माने मुसुखा दंमोन बेवहाय जों गाखोदोंमन आरो बेनिफ्राय नोंथांमोना दिन्थिदोंमोन बे भिउखौ आरो दायो नोंथांमोना नाय बे गाहायनिफ्राय जे बे भिउखौ आरो बे दैसाखौ ओरैनो बुंनाय जायो जे बर नदी ओरैनो बर होनना बुङोब्ला माने गिदिर आरो नदी मानेथ' दैसा एसामिसाव बर नदी आरो जोंनि बायदिब्ला गेदेर दैसा नङा होमब्ला आरो बेनो जादों जों दायो थांनोसै बेयाव थाबाय थाब्ला जाला बेवहाय थाबाय थायोबा माया माया जागोन स' बाय लोगोफोर मा जाबाय गारिया पामसार जाबाय नै गारिया ओरैनोबाबो अबस्था गैखायामोन पामसार जाबाय बोरै पामालाय नै पाम्पखौबो मोन्दोंमोन पाम्पआबो माने जेबो खामानि गैया जे बेयाव साइकेलावसो पाम्प जायो गारियाव होनो हायामोन जे पामसार जाबाय मा खालामगोन माबागोन दायो न'सेनो हाबगोन हाबनानै माने ओमफ्राय मा बेब'स्था खालामगोन बेनिफ्राय